आसा दं देरहानायनि बांसिन बुरजा भट लानानै ओमफ्राय 13टा राउन्ड जाबाय आरो 4टा बाखि दं नायनि मा जायो दानिया जों एनडिए 26,000 लिडाव दं आं आसा खालायो जे माबा जिहेतु 4टा राउन्ड दङ बाखि दं 4टायाव जों देरहागोन ओंखायनो माबा काउन्टिं जानायनि उनाव आं माबा चेनेलाव आरामसे माने प्रेस मिट बा बिबुंथि बा जिखुनु स्टेटमेन्ट लाखिनो हागोन दे नोंथांखौ जेबो गुबुननिफ्राय फैनाय होननानै माखासे दोलोनि बेरेखा दोलोफ्रा बुङो आरो थायो रायजो राजा बिबारखौ नुदों रायजो राजा मैदेरखौ नुदों रायजो राजा नांगोलखौ नायदों सावगिरि ट्रेक्टर नायाखै मानोना ट्रेक्टरनि सरकार गैया ओमफ्राय जायनाखि मुख्यमन्त्रि जाहैगोन बिथाङा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा ओमफ्राय ओरैहाय जोंनाव मानगोनां चिफ हाग्रामा महिलारि दं सानै गिदिर लिडारा थानानै उनाव जों इन्डिया जुदि बुरजा भट लानानै देरहानो हायाबा जोंनि थाखाय माने लाजिनाय खोथा ओंखायनो 26,000 भट लिडार दं आरो नायनि बांसिन मोनबाय ओंखायनोथ' 26,000 लिड